हाग्रामाया बेसे मेचियर बेखौ रायजोफ्रा बुजिगोन। दा बिनि खोथायाथ' मुल्यआनो गैया। बिथाङा नंखाय खोथा बुंनानै मानसिफोरखौ ओरैनो अन्ध खालामदों। अन्ध खालामनानै दोनदों। बिनि खोथाखौथ' दा हाग्रामानि खोथाखौ आसलते बिपिएफनि कर्मिफ्रानो सिन्था खालामनांगौ। बेखौ बिथाङा बिटिसिखौ बहुत बार माने प्रमदनि सरकारा थानाय नंला होननानै माने बहुत बार बुंदों। जा आमुक मासाव जोंनि सरकार फैसिगोन। बेफोरबायदि बुङै बुङै दिनै साराय सारि बोसोर बारलांबाय। बिनि खोथाया बहा मुल्य दं? बिथाङा माने बिटिसि आवबो पन्सायत इलेक्सन जागोन होनदों। दिनै बिनि उत्तरखौ हाग्रामाया होनो हागोन। बिटिसि आव बोरै इलेक्सन जायो पन्सायतनि? बेवहाय नोङो पन्सायत इलेक्सन जानांगौबा बिनि माखासे प्रक्रियाफोर दं। बेनि जुदि साधारन जुदि गियानाबो गैयाब्ला जाहा मोनथा माने खोथा बुंलाबायोब्ला हाग्रामाया बेसे मेचियर बेखौ रायजोफ्रा बुजिगोन। दा बिनि खोथायाथ' मुल्यआनो गैया। खयबारबा बिटिसि गभर्नमेन्ट बायलांबाय। दाख्लै माने बिटिसिनि इलेक्सन जानोसैनो बेसेबांबाखौ लास्ट डेट होदोंमोनलाय बियो? मार्च 31 मार्चखौ लास्ट डेट होदोंमोन माने इलेक्सन जानोसै होननानै। बिथाङा अबाव नायनानै बुङो अबाव नुयो सोर खोन्था हरो बेखौ बुजिला। बिथाङा नंखाय खोथा बुंनानै मानसिफोरखौ ओरैनो अन्ध खालामदों। अन्ध खालामनानै दोनदों। बिथाङा गासिबो नंखाय खोथाफ्रा दिनै फोरमान जाबाय। हाग्रामानि फंसेबो खोथाया नङा जायाखै। दा मिसा खोथा बुङो। कर्मिफोरखौ थगायो। दा मानसिखौ हमथानो हाया जादों। पार्टिखौ हमथानो हाया जादों। जायनि फलाव बियो नानानथा माने खोथा बुंफ्लानानै प्रल'भन बा अन्य खोथा बुंनानै बिदि मानसिफोरखौ लाखिनायनि पलिसिल' बियो। जेबो नङा बेयाव खुनु सत्यता गैया।